खालामोन बोसोरसे उनाव खालामोन आं बुंदों बोसोरबा उनाव खालामनोबो हायोमोन नाथाय जोंनि गेजेराव थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोदों बिदा फंबायनि गेजेराव एना एनि जाबोदों मालायजों जुजिनानैनो 5,000 थैबाय आरो गाबोन गावजों गाव जुजिफिननांगौबा बोरै जागोन बेलाय सोरबा सोरबा राजखान्थिनि नामावनो गावनि मानसिफोरखौनो बायलाय फानलाय बोखावला बोखावलि खालामनो नागिरो रायजोफोर आरो बिनि दायखौ जोंनियावबो जाबसिननो नागिरो जा मानगोनां रायजोफोर दिनै सोरबाया म्यानमाराव दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय गुबुन जायगायाव बेरायबाय नाथाय दाबो सासे दैदेनगिरि हिसाबै हिर' हिसाबै बिथांनि गोसोआबो बायाखै दा बे हिसाबै नैबे सागान होनानै बे गोरोबथायाव दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनायाव बिथाङाबो गिदिर बिहोमा होबाय आं बिथांनोबो साबायखर बावो बावैसो माखासे फिसा फिसौ एना एनि जानानै धीरेन बर' बिथाङाबो आफादनिफ्राय साइड जानाय बायदि जाबाय नाथाय बेवहायनो माखासे थासारिया सोमजिदोंब्लाबो बिथांजोंबो जोङो सावरायदों।